तो बाथ्राया जाहैबाय मा जेतु मैयानि आंनि हगारनाय लास्ट भिडिअ मिथिबायना बेवहाय आं प्रेक्टिकल बसुमतारिनि दोंसे मेथाइ मिथिबायना जाय मेथाइनि मुङा जाबाय पक्स' रेप मिथिबायना बै मेथाइनि सायाव आं मोनसे भिडिअ बानायदोंमोन मेथाइनि सायाव नट अगेन्स्ट अफ दिस सं बे मेथाइनि हेंथायै बानायाखै आं बे मेथाइनि सायाव गावनि अपिनियनखौ होदोंमोन जे आं बे मेथाइनि बागै मा सानो आरो आं मैयानि भिडिअआव बेखौबो क्लियार खालामदोंमोन जे आंहाबो बे मेथाइनि सायाव जेबो प्रब्लेम गैया एक्सेप्ट a word जेतु आं मा बुंदों जे बेवहाय बाहायनाय जितु रेप सोदोब नङा होमबा पक्स' रेप पक्स'आ जाबाय मोनसे आयेन वी एभ्रिबडी नो दिस ओके रावा जाहैबाय मा जेतु बे रेप होननाय मोनसे सोदोबखौ होआब्लासिनो बेनि जायगायाव गुबुन मोनसे सोदोबफोर सोनानैबाबो मेथाइखौ सोरजिजागौमोन अब्लाबो माने बिनि ओंथिया सेमैनो थागौमोन नङा होमबा आं बे रावखौ लानानैसो माने मैयानि भिडिअखौ बानायदोंमोन नाथाय बेवहायनो खायफा मानसिफोरा ओरैबायदि पार्सनेलि लाबाय आं गावनि अपिनियन होनायखौबो मिथिबायना ओरैबायदि पार्सनेलि लानानै आंखौ माने ओरैबायदि जावहरबाय कमेन्टनि गेजेरजों माय गुडनेस आं माने गिखांबाय आरो खायफा कमेन्टआ माने आंखौ इमोसनेल खालामदों आरो बुजिबायना खायफाथ' आनफल' खालामबाय इट्स अके नो प्रब्लेम बाबु दे आं गाज्रि मोना मिथिबायना आं सिगाङावबो बुंखादोंमोन जे आंनियाबो गासैबो जाजोबगोन बे नङा मिथिबायना जुदि नोंथाङा आंखौ मोजां मोनो देन प्लिज इउ केन फल' एन्ड इउ केन वाच माय भिडिअ if you don't like then please go no it's okay no problem is it clear आरो माइन जों साफ्रोमबोनि साननाया जे एखे बे जानो हाया बा आंनि साननाया जे नोंथांमोननि बायदि जागोन बा नोंथांनि साननाया जे आंनि बायदि जानांगौ बे नङा मिथिबायना नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ नायनानै माबा मोनसे प्रफिटेबल बा माबा मोनसे प्रफिट जादों अब्ला देन प्लिज नाय आरो जुदि जेबो मुलाम्फा गैया मिथिबायना प्लिज अभार इगनर खालाम नायनाङा गोनांथि गैया मिथिबायना टाइमखौ वेस्ट खालामनानै लाब गैया दै आं बेखौल' बुंगोन आरो खायफाथ' ओरैबायदि कमेन्ट लिरबाय आंखौ लेखा फरा गैयैखायनो कम्पानियाव लेबार जानानै खामानि मावहैनांदों होननानैबो बुंलायलांबाय अके बाथ्राया एसेबां माने नंखायबो नंद्राया जुदि एसेबांनो फरायनाय मोनबा एसेबांनो गोरों गोरा मोनबा अब्लाथाय माबा मोनसे साख्रि बाख्रि मावनानैब्लाबो जानो हागौमोन नङा होमबा जिहेथु लेखा फराबो मोजां नंद्राया नङाखौनो बुंबाय आं मिथिबायना जायनि जाहोनाव बेफोरबायदि एज अ लेबार गुबुन जायगायाव फैनानै खामानि मावनांगौ नङा होमबा थिग बिदिनो दै गावनि अन बिजनेस होननाय मोनसे जेबो बुस्थु गैया आंनि लाइफआवबो थिगानो बेबो बाथ्राया सैथोलाय साननो थाखाय आंखौ बहुत फर्स खालामबाय आरो जिनिसा नंमारगौ द्याट इज ट्रु यास आइ एग्रिड बेनिफ्राय खायफा बुंबाय कमेन्टआव हे आदा बेफोरखौ बाथो जों लेबार मावनानै जाग्राया बेफोरबायदिनि सायाव बाथ्रा बुंनांगौ गोनांथि गैया मिथिबायना जोंनि खोथाया माने जेबो रज'आ येस रज'यै खोथायाथ' गुबुन नङा होमबा दे आं बेखौ बुंनो थांला रज'नांगौ होननानैबो बुंनो थाङाखै जास्ट आं गावनि फिलिं गावनि अपिनियनखौल' होदोंमोन मेथाइनि सायाव जे बे मेथाइआव बाहायनाय जिथु रेप सोदोबखौ आं एसे माने अकवार्ड मोनदों आरो मिथिबायना एसे माने बोरैबा मोनदों आरो दै नोंथाङानो सान ओरैबायदि मोनसे खोथा नाय खायफा ओरैबायदि माखासे बाथ्राखौ बुंबाय मिथिबाना कम्पेयार खालामनाय आरो दै जोंनि बर' फिल्मावथ' बिदि गोबां माखासे सिन्सफोर दं मिथिबाना जेराव रेप खालामनाय जेराव जौवा सिगारेट माबा माबि जोबनाय येस द्याट इज अलस' ट्रु दा बाथ्राया जाहैबाय मा जिहेतु जों गारि सिङाव बानायनाय हाजोआव सिगां बानायनाय मिथिबायना अभार हिटिं जानानै मबाइलानो माने माखासे उननिया माने सेभ जायाखैसै सेभ जानानै माने रावफोरा नांथा नुंथा जाजोब्बाय दे बेनिखायनो आं फिन न' सिङाव फैनानै बानायबाय आरो दसे थानानै आरो मिथिबायना बेनिफ्राय बाथ्राया जाहैबाय मा जिहेतु खायफा बुंदों नालाय सिनेमायावथ' बेनिख्रुइ बांसिन माने गाज्रि सिन आरो रावफोरखौ बाहायो होननानै बुंदों बेबो बाथ्राया एकदम सैथोथार नंथारगौ आरो दै खिन्थु बाथ्राया जाहैबाय मा मोनसे सिनेमानिख्रुइ ना दोंसे मेथाइनि जिहेतु दोहौआ वेब्सआ बिराद बांसिन दोंसे मेथाइआ ना मानसिखौ सिगाबनोबो हायो जावरिखांनोबो हायो आरो मानसिनि गोसोआव माने बोलो फोराखांनोबो हायो आरो दै ओरैबायदि मेथाइनि माने दोहौआ मिथिबायना मेथाइनि गोहो आरो दा ओरैबायदि मोनसे थानाय जे मेथाइआवथ' गासिबो माबाफोरखौ आं गासिखौबो अके मोनदों दे बेयाव गाज्रि नङा आरो बे जोंनि थाखाय मोजां बेयो सांग्रांथिनि थाखाय लाबोदों इट्स अके नो प्रब्लेम आंहा बेयाव बुंनांगौ गैया होननानै आं मैयाबो आंनि भिडिअ बुंखादों मिथिबायना आंहा बेयाव जेबो प्रब्लेम गैया
नाथाय बे मोनसे सोदोबखौ बाहायब्लासो जे बे मेथाइआ हिट जागोन अब्लासो सांग्रांथि लाबोनाय जागोन एवेयारनेसनि थाखाय जागोन बे नङाना नङा होमबा माखासे जिनिसखौ मिथिना थायैआनो मोजां बेयावनो जोंनि प्रफिट दं मिथिबाय ओरैबायदि मोनसे खोथा नाय जिहेतु सिगारेट नङा होमबा जों जिहेतु सिगारेट सोबोना माने मानसिफोरा आंथ' सोबा बै सिगारेटनि पेकेटाव जिहेतु लिरनाय थायो जे सिगारेट सोबनाया जाबाय मानसिनि देहानि थाखाय बा सावस्रिनि थाखाय गाज्रि जौ सिगारेटआ मालाबा गारफेराखैना मिथिबायना नों जुदि लाफेरबायबाथाय नों बेखौ बिनि एडिक्सन जानानै नोङो लाग्रासो जालांगोन गाज्रिजोंसो थांगोन नोङो थ' बेनिखायनो सिगारेटनि जिथु टेस्ट जौनि टेस्टखौ नों मिन्थियानो मोजां द्याट इज गुड फर इयर हेल्थ नाथाय जों मा जेब्ला बिनि टेस्टखौ मोनदावबायना अब्लाथाय नोङो बिथिंजायनो थांगोन मिथिबायना थिग बेफोरबायदि आरो दै दा बेनि बेलायावबो बेनो मिथिबायना माखासे सोदोबफोरखौ मिथियानो मोजां आरो बेखौ जों गावनि खोमायाव सोयैयानो मोजां एसेबां गोनांथि गैया एसेबां डिटेलाव थांनानै गोनांथि गैया आरो जुदि बे रावा ओरैबायदि मोनसे खोथा नाय जे बे रावजों बे फंसे सोदोबजों आं मानो इसिबां प्रब्लेम दं जुदि नोंथाङा जेबो प्रब्लेम गैयाब्ला अब्ला थांना नोंनि बिमा बिफाजों बे रावखौ लानानै बे रावनि सायाव सावराय हायो नामा नोङो बे रावजों जोंहा प्रब्लेम थानांगौ इसिबां साधारन बाथ्रा नङा बे बिराद सेन्सिटिभ वार्ड मिथिबाय थिग दं आथिखालनि मुगा बहुत एडभान्स बयनि बयनिबो साननाया नाथाय आंनि साननाया बिदि आरो दै जेखियानो जादोला मेथाइआव बे मोनसे सोदोबा गैयाब्लाबो मेथाइनि ओंथिया एखेखौनो बुजायगौमोन बे सोदोब थानायनि थाखायल' जे बै मोसौ गियाननि मानसिफोरा सोलायगोन बे नङा खिजाग्रा मोसौआ खिजाखायो होननाय बायदि मोनसे राव दं मिथिबायना थिग दं आरो जुदि बे मेथाइखौ खोनानानै जुदि बै सोरबा जुदि माबाफोरा जुनार आखुनि मानसिफोरा जुदि सोलायोबाथ' बहुत प्लास पइन्ट मिथिबायना बेनो राव आरो दै